No, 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 no. अखा हानानै साननै गेप सादोंमोन ओमफ्राय नै दिनै जों लाफिननो नागिरबाय ओमफ्राय माबायदि मोनदों आब' लानो मोननानै मोजां मोनदों होनलाय गोदान मोनसे आरो मिउजिक एलबामावहाय मोनफानानै आरोबाव मोजां मोनदों साबसिन मोनदों होनलाय अखा हानानै बोरैबा मोनबाय गोसो गोदान मोनबाय सटबो लानो मोना बोथोरखौ लानानै एसे माने मा होनो सिदोब सिदोब जादोंमोन आरोना गोसोआ खिन्थु दा दिनैयो एसे बोथोरा स्रां जानायखाय फ्रेस मोनफिनदों आरो आं सिगाङावनो बुंखादोंमोन आंनि बे फार्स्ट फिल्म सायामाया सिमाङाव आंनि गोरबोनि जिथु मेथाइ खनदोंमोन मेथाइआथ' बिराद मोजां जादोंमोन एबारनियाबो आदायानो गावनो सुजुनाय गावनो खननाय एबारनियाबो मेथाइआ बिराद मोजां जादों आसा खालामो नोंथांमोना गासिबो अनसायना लागोन होननानै Don't shoot kamang pe, mobile coba lurai kamang. Mana Mobile coba lurai kamang pe. Mana kau nane mobile coba lurai missing ni. आब'खौ नायनो थांनो नागिरदों ओमफ्राय दा बेनिनो रेडि खालामगासिनो आरो बर'नि नियमफोराव माने माबायदि हिन्जाव नायो माबायदि बिबान लांनानै हिन्जाव नायहैयो बेनि आसार खान्थिखौ खिन्थागोन भिडिअखौ बिराद मोजां जागोन बायदि मोनदों जोंनि ट्रेडिसनेल ओंखारगोन आरो बेवहाय एसे इउनिक आरो बेलेगनिफ्राय गामसाया बोरै मा इबो उल्था लेन्सखौ बोरै थेबो नोंसोरलाय आगसिखौ सिथे आदा अनजालुआबो गामसा लेन्सि उल्था थेबबाय हा अ नोंना बेल्टा आब'ना जाखादों एसे सानैजोंसो थालिबानजों आसोल बानजोंसो उल्था गामसा गाननो रोङा नियम बानायदोंना सोलायथां खेबनाया थालिबान सोलायथां ओरैल' उल्था खालामनानै हो गामसा गाननो बिहामजो लायसिगोनबा आब' बिहामजो लायसिगोनबा औ लायसिगोन बिहामजो लायनो नागिरदों बिहामजोनि मुङा सायास्रि आंना फिसालानि मुङा जाहैबाय शिबराम औ हाबायाबा माला जागोन हाबाखौ सप्तासे उनाव होनोसै आरोखि लेंहरगोनबा लिंहरगोन गोबां रायजो राजाखौनो लिंहरगोन हाबा मोनजागोन होनना आसा खालामो माबाया मोनसा बैयाव दंमोन ना नों ओरै फै नों इयाव फै नोङो जास्ट नै बा जुदो बेवसालाय मानो आंखौलाय ओरै खालामफैनांगौ जायो माबायदि मोनदों आब' फिल्माव मोननानै मोजां मोनदों फार्स्ट टाइम ना आबै माबोरै मोनदों अराय समनि थाखाय थालांबाय थासिगोन हानाय फैजाजों जुग जुग नुबाय थादों फिल्माव हाबनानै मोजां मोनदों बेखौबो लादो बेखौ लाखांबाय आङो बिथाङा दाख्लै एलबाम मोनसे बानायखांबाय बेखौबो नुगोन मा चेनेलाव नुगोनमोनलाय गीतांजलि परिहत गीतांजलि पुरहितनि चेनेलाव बिथाङाथ' तालिबाना आफगानिस्ताननिफ्राय मानिफ्राय फैदोंमोन रासियानिफ्रायसो नोंनि जायगायाव नै बेवसाय बेयाव थालाय बेयाव थाखालाय बेवसा
साइकेलफ्रा जेबो जाया ना माबाखौ लासै हिनजाव गोदाना जि खुसि नायनो थांगोनखाय हिनजाव गोदान नायनो थांगासिनो Manilai. नोंनि केमेरा Deh, lamar. Alas tau sih koma. Lain-lain apa? Siwa thai thang ba. Hamna ni uthade. Uthade sampai. Deh sama. Lain. Ini bisa lain. Terus boleh. Terus siwa. Oh, lain. Sendal kan gini mabra. Idian namanya? Siapa? Kira ini sesuai dalam kata bisa kan? Amai tangkana maka amai kau nak beli. Tapi kaya. Yaman usin deh. Ready? Oh.